खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 14 फेब्रुवारि 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। बयजोंबो अनजासोगारगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। बहाबाफोर दावबायहैयोब्ला लामा सामायाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। जाब्रबथायनि आसा दङ। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोबां जेंनाजों साग्लोबजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बेलासे समहालागै सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन आरो गोसोखौ रेजें मोनफिनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनोबो गोसो दुंगोन। जायखि खामानि मावा मानो खामानिफ्रा जाफुंसारगोन। सोरबाया मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। अदेबानि सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोखौ हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि लुबैनायखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन।
गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि अनसायनायखौ मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब आरो अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो हारसिंनो मावनांगोन आरो गोसो होनानै मावनांगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव बयनिबो हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुनजों अनजासोगारगोन। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो मावफुंजाजोबगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। मीन राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावखौल' साननो रोंगोन, गुबुननि फारसे साननो रोंनाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायखौ फोरमायनो हायोब्ला गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा सुथुरा अदेबानि गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।